नङाबा रोङाखैबा नोंना दे बोलाना खिन्था हरलाय सानराजाजों जों उन्दुलायखानायखाब्रा गोसोसो दा बाबाय आं बे माबा बिमासो आं जों साथाम थांखानाय बिसिना गंसेयावनो जों साब्रै थांखानाय बिसोर लाजि रोङा लोगोफोर नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर डेन्जार भिडिअआ अबावबा माबा मोनसे गेमनोलै आं गेमनि मुंखौहाय मख'थ'ला माने बेफोरबायदियाव जोंहा बेफोरबायदिनि माने माबा मोनसेफोरनि मुंखौहाय बुंनो माने मोना आरोखि लानो हाया नैफोरबायदि जोंनि भिडिअफ्राव आरोखि दा बेनिखायनो आङो माने गोबाङा मिथिखाबाय गोबाङा नुखाबायबो जानांगौ नङा होमबा माने मोनसे गेमावहाय ओरैबायदि डेन्जार ज' बर' हिनजावफोर बर' सिख्लाफोर ओमफ्रायहाय बुरि हाबा जानायफोर एकदम डेन्जार जावलायलायदोंनो आरोखि माने मा होनो लाइफ माने लाइफ गेम नामा ना मा होनखो बेफोरखौहाय एकदम डेन्जार जावलायलायदों आरोखि डेन्जार खाट्रा अब्ला लोगोफोर नोंथांमोनखौ खावलायो फार्स्ट अफ अल हेडफन सो बे भिडिअखौ खोनासंनोब्ला ओरैबायदि डेन्जार आरोखि सोरबा हौवा सेलायलायदोंनो सोरबा हौवाजों उन्दुलायदोंनो सोरजोंबा एकदम गेसाव मोदोमलायदोंनो एकदम बोथोरा नै दाउखा बिदै लोगोफोर एकदम दाउखा बिदैनो गोसोम अखा हाहां ओमफ्राय एकदम नै आं थिखिनियावसो दंफैयो आरोखि बिराद माबायावसो गाहाय गोजौआव थिखिनियाव दंफैयो अब्ला लोगोफोर आं बिराद गोजौ टपआव दानानै भिडिअ बानायदों आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोना हेडफन लादोंना लायाखै दाबो बे भिडिअखौ खोनासंबा हेडफन ला नङाब्ला सोरजोंबा जावज्राव हरजायोब्ला दाया आंनि जानाय नङा नायदो नै एकदम डेन्जारखा आरोखि बेफोरबायदि हौवा सेलायलायनो अबेबा गेम गेलेनायानो खाबाब बोरै जागोन अखायाबो फैलायलांबाय लोगोफोर मानो सिख्ला मानसियाबो 90% मा जायो 90% आं बेखौसो सोंदों नोंनियाव सिख्ला मानसिया 90% मा जायो नों आंखौ डाइरेक्टलि मा हिसाबै बिदि बुंफैनो हाखो नों सानराजानि बार मोननानैसो नों आंखौ डाइरेक्ट बेफोरबायदि बुंफैनो हादों दा नोंखौ सानराजायासो नोंजों जोंखौ नांलायनो होननानै नोंखौ सोदों नोंहा मा मोन्थाय दंमोन जोंजों नांलायफैनो थाखाय मा मोन्थाय दंमोन हो मा मोन्थाय दंमोन मा बुङा नोङो मैया सानराजानि माबा उदां बे माबानि नोंखौ नाम थांखिनानै बुंदों नामा आं नोंखौ नाम थांखिनानै बुङाखै मिथिबाय नोंहा नङा बे नोङो मैया थांनानै सानराजानि बराव थांनानै बेयाव सासेबो मानसि मोजां गैया होनग्रोग्राया सोरमोन बेलाय सोरमोन मानि थाखाय मानसि मोजां गैया सोर मानसि मोजां गैया सासे मानसि मोजां गैया होननायाव नोंहालाय मा देहाव नांलाबायखो नोंहा मा बारनांगौ मा देहाव नांलाबायखो आंबो दंमोन ना बेहाय लाजिया नोंसोरो हाबा जानानै बेबायदि मालाय सेंग्राजों लाइन मारिबाय थानो मालाय बे सेंग्रायानो हाबा जाग्राखौनो फसायखाबायबा नोंसोर सिख्ला जानानै मालाय बियो मालाय गोसोआ गोसोनि खोथा नोंसिना मेन प्रब्लेमानो जाहैबाय बियो हाबा जाखानायखौ गोसोथोनायनि थाखायसो मेगन सानाय मेगन सानायसो सानराजायाहायो हाबा जानायखौ गोसोनि थाखायसो मेगन सानाय नोंसिना मेन प्रब्लेमा बेसो नोंसिना मेगन खायदों होननानै नोंहा बुंनो मा खायदों सानराजायानो खिन्थाहरदों जोंनो दासो जेबोखौनो बुङाखै नोंहा मानो बुंनो उदिखार दं मा उदिखार सानराजायानो खिन्थाहरदों दासो बिसोर मेगन सानायाहायो बे गोसो सोदाखौ आं गोसोनायनि थाखायनो मेगन सायो बिसोर सिख्लाफोरा गोदोनिफ्रायनो दाउला जोंजों लोगो मोननाय नोंलाय मैया दाख्लैसो खुलिनाय खामानि गैया नोंहा मा बुंनो गोनांथि नोंहा मा जायो गोसो बे आंनि गोसो हाबा जानाय संसार फरायानो हाबा जाखानायखौ गोसोथोदोंबा नोंस्रालाय मेगन सानानैलाय मालाय खिन्थाहरखाबाय
सानराजाजों जों उन्दुलायखानायखाब्रा गोसोसो दा बाबाय आं बे माबा बिमासो आं जों साथाम बिसिना गंसेयावनो जों थांखानाय लाजि रोङा बिसोर लाजि रोङा इन्दि नङाबा गब्लङाखैबा नोंना दे बोलाना खिन्थाहरलाय होलायना खिन्थाना हर औ गुसुनाय जिदों नालाय आहाबो बेखौनो ओरैनो एदावदों आजिखालि सिख्लाबाबो एयार कन्डिसन जायो बिदि होननानै होनबालाय बे बाजारि बैसानि बिदि बिदि गुदुं होननाया खि मा जाखो मेन पइन्टखौनो बुंनो रोङा रावबो खोनासं मा बे रेन्डि बैसानि बाजारिल'सै जेबो मेन पइन्ट बुंनो रोंला रावबो माने नों बैखालियाव दंखानानै नों बैखालिखा बैखालियालाय बैखालि होनो माथो आहालाय बैखालि रेन्डिखा सानराजाजों उन्दुखांखानायखा बिदिब्ला लोगोफोर अखायाबो गोग्लैबाय नै नोंथांमोना भिडिअखौ खोनासंजोबखाबाय जानांगौ जोंनि बर'फ्रा माने जेरावबो खौसे गैला अबावबा माबा मोनसे गेलेब्लाबो खौसे गैला राजनितिकआवनो होन बेयावबो खौसे गैला गावजों गाव धोरोमजों धोरोमब्लाबो खौसे गैला बोरै जाखो गावजों गाव जेरावबो नांलाय खमलाय केमेरायाव अखा नांबाय अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय भिडिअ दामाखा एकदम जिफोर होजोबो आरोखि सोरमोन बिसोरो हंला हंलिफ्रा